ना ओमफ्राय दायो फार्स्ट फैजेननायाव माबाफोर उसुबिदाफोर जादोंमोन नामा नों? जायासै। भाषानि रावनि? रावनि जादोंमोन। ओमफ्राय दायो पारफेक्ट जाबायना मिरि? दा मोजां जाजोब्बाय। मोजां रोंजोब्बाय? रोंजोब्बाय। बुजियो? बुजियो? एलाय फिसाजोआलाय बर' रोंना रोङा? बर' रोङासै। रोङा ना? माथो फिसाजो साफाथार माथो बर' रोङा? बर' रोङा। बर' रोङा? ओमफ्राय दायो नोंस्रा न'आव सोर सोर दं? न'आव बिखुनजोजों आंजोंल'सो दं। सानैल'? आदसा गोजोननाय थाबाय बिनानावसिम। नोंना मा होनदोंमोनलाय जायगाया? कार्बि आलं लांहिनाव। कार्बि आलं लांहिन। फैलायबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव। आङो दायो दंफैयो मोनसे जायगायावहाय। बे जाहैबाय बिराद गोजान। आंनिफ्राय खमसे खम 45 किल'मिटार गोजानाव आरो आं दंफैयो माने ब्रह्मपुत्र सेरावनो। बेखौ बुङो माने सिसि कलगर। ओमफ्राय गामिया जाहैबाय बिसिना जुरकटा सिसि बङालि होनना बुङो नामा? सिसि बङालि। बेयाव माने मोनसे ओरैबायदि आं नोंथांमोननो खोन्थालांनो नागिरदों आरो बेयाव आं माने सासे बर' हिन्जाव आरो आइजो बर' हिन्जावा माने गुबुन हारिजों हाबा जानानै दंफैयो। बे जाहैबाय आंनि मिथिनायाव आरो उदालगुरिनि होनदों। उदालगुरि मा गामिनि आरो बिनि माखासे जिउ जारिमिनफोरखौ एसे सोंना लानोसै आङो। माबोरै फैखो आरो माबोरै हाबा जाफैनानै बेयाव बोरैजाय नुवा खोनाया। एकदम बेयावथ' माने बर' होनाय रावबो गैया माने गावनि जाथि आरो रावबो गैया। अकल माने बियो दायो हाबा जाफैदों माने मिसिं मानसिजों हाबा जाफैदों आरो बेखौनो एसे खोन्थालांसै। नैबे जाबाय आंनि खाथियाव थानाया बे बिखुनजो। বুঝে পাইছে জানো মই কি বুলি কৈছে? বুজি পোৱা নাই? অলপো বুজি পোৱা নাই? কোন আমাৰ জেগাতে এনেকা নাই কেনেকা বুজি পাব? বোৱাৰীটো কেনেকুৱা পালে? বোৱাৰীটো অঁ এটা গাভৰু পালে দিনত পায় আৰু মই পাইছোঁ নেকি? হ'লেতো আপোনাৰ বোৱাৰী না? হয় বাৰু আমাৰ লগত পাতে নেকি? নাপাতে? নহয় বাকাটো নাপাতে। কেলে সুধিব লাগে আকৌ কেনেকুৱা পাতে? বৰ লুকাই লুকাই। এতিয়া মিচিং জানে না নাজানে? কোনে? আপোনাৰ বোৱাৰী। এই কোন নাজানিনো। কেইবছৰমান হ'ল আপোনাৰ বোৱাৰী আনা বিয়া পাতা? আমাৰ মই মোৰ পৰাতো কমাই ন মোৰ টিউশ্যন আছিলে ল'ৰাটোৱেতো 14 না 15 হৈছে। 14 না 15। আপুনি মানে প্ৰথম বোৱাৰীটো আনোতে কেনেকুৱা লাগিছিলে? নালাগে বুলি কৈছিলে না লাগে বুলি কৈছিলে মনত? ই নিজে অহা নাই নহয়। হয় নেকি? ল'ৰাই আনিছে। নহয় যদি আনা সময়ত হ'লেও মানে কিছুমানে কয় না বেলেগ জাতি কিবা জাতি মোক নালাগে কিবা নালাগে বোলে। চিন্তা কৰিছিলোঁ কৰিলে কি হ'ব? কি হ'ব বোলে? এতিয়া আপোনাৰ মতে কি বোৱাৰীটো কেনেকুৱা লাগে? ভাল না বেয়া? ভাল বেয়াটো এইটো নিজৰ কথা আৰু। ফটো মাৰিছে নি? একো ফটো মাৰা নাই আপোনাকে সুধিছোঁ মই। আপুনি বোৱাৰীটো কেনেকুৱা লাগে এতিয়া? ক'ত কৰিছিলে? যোৱা নাই ইয়াতে। চাহ খাই ল'ম। কেনেকুৱা পালে বুলি আপোনাৰ বোৱাৰী? কা নহয় কথা সুধিছোঁ আপুনি আকৌ কাই বুলি ক'লে যে মোক। হা आंखौ माने साहा लोंसो लेंग्रोबाय नै माने आङो जायखिया थांग्रोनोसै ओमफ्राय नै न'खौबो एसे खोन्थागोन र' आङो माने बिस्रा माने माबाबाबो मिरिबाबो माने हानिसो न' लुदों आरो बेनो आङो दायो बिसिनाव मोनफैबाय नैबेयाव माने सिसिमुख सारियालि एकदम नैबेनो सारियालि आरो मेन ओइ नुदों आरो दखान एसे खोन्थानो र' आं नैबेखौ आं गारिखौ दोनबाय ओमफ्राय सिसिमुख सारियालिया जाहैबाय ओइनै खाथियावनो बेनो सिसिमुख सारियालि बेनो आरो सिसि कलगरा ओमफ्राय नैबे जाबाय बिखुनजोआ हा साहा बनायसै ना बनानै बनायथ'वा नाय आंखौ बनायथ'सैबा बले आंजों माने एसे जमाय माने बिदिनो थांलाय फैलाय आं सिनायनायबो जाबायमोन आरो आंथ' बेयावनो खामानि मावनाया आजि 5, 6, 7, 8 बोसोरसो जाबाय नालाय ইয়াতে বহিম নেকি मा ইয়াত যাম बुका আছে ओमफ्राय अबाव थांनांगौ आब' आङो थां आब' अबाव थांनांगौ गोजौआव गोजौआव नोंलाय फैया नैबे बिमाया बिखुनजोखौ माने गावनावसो थांनो लेंग्रोलायबाय आंखौ माबा साहा लोंनोनो माबायदि साहा फुदुंनानै लोंहोगोनथाय बियो এনেকে চাব লাগিব না এই ন'आ थ' बल आंखौ मा खालामदोंसो होनबाय दं इयो आंखौ मा खालामदोंसो होननानै बुंबाय दं इयो फाता मोनाखै आं केमेरा लानायखौ मा होनखो आंबो बुजियासैनो हा नै बाप এইটো কি বস্তু এইবিলাক
ইমানখিনি কেলে লাগে হ বেটা वा सारि गिदिं माने जुमायानो जुमाय ना सब मदे मद नेকি এইবিলাক बा এই माथो ज'आबो थरथिं थरथिं गगासिनो नै साइमर আছে নেকি এইটো নেকি কেতিয়া থাকা কালি থাকা এদিন ओरैजाय नै बहिम आंखौ बसन बाबानो खोन्थाबाय आं जिरायनोसै दायो नै सिङाव हाबफैबाय खिन्थु साहा लोंहोनो होननानै लेंबाय आंखौ साहाखौ बानायनोसै नै आंखौ मा होनदों होनना बुंदों बे जाबाय बिखुनजो ओमफ्राय आङो दाहाय बिहामजोजों रायलायनोसै आरो एसे मा रायलायगोनथाय बेखौथ' दाथ' बुंनो हाया आङो जायखिजाया खोन्थानोसै नोंथांमोननो बिथाङा माने माबोरै फैलायनाय जाखो बेसे गोबाव जाखो आरो बबाव लोगो मोननानै बेफोरबायदि हाबा जाफैलायनाय जाखो इमान गोजानाव खोनाया हौवा माने मालाबाबो फैफेराखैमोन खोमा बिथाङाबो ओमफ्राय बोरै बोरै फैनानै बेयाव हाबा जाफैलायनाय जाखो बेखौ मिथिला दाहाय एसे सोंनानै एसे खोन्थानोसै आरो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय ओमफ्राय नै दायो जोंना आबैया बानायबाय नै साहा बनायसै ना लाल साहा बनाबि दै लाल साहा कामोन हा sini nih Dewi, sini nakong. Tanah साहा लोंखांबाय गरम मोनलायलायबाय आं साहा लोंखांनानै एबार थांसैलाय एसे आब'जों रायलायनोसै नै एसे गानसै र' ভাল ঘৰ হলে ন दाना नै एबार आङो ओंखारफिनबाय साहा लोंखांनानै एसे थांफिनसै बोरै आब'लाय फैफिनबाय आं इस्रानाव नै मानसि एसे खोन्थानां मा खोन्थालायनाङो बेलाय मा भिडिअ खालामा मा रायलायला जालायबाय दाना आंजों दै माबा रायलायला जालायबाय हा मानो खालामा जानांगौ जाखो मानो फट' खालामजायो आं माबा फैबाय नै माबा मा जाहैबाय मानसिया रायलायलानो माने फट'खौनो खेबजायानो आरो मा भिडिअ बानायलाबायनांगौसो होनना बुङो बिदिनो थायो बारु सोरबा माने भिडिअबो खालामजाया लाजियो ओमफ्राय दा मा खालामबावनो रायलायग्रायानो रायलायाबा आं सोरखौ खोन्थाबावनो दा नङा होमबा बेनोमोन आरो मानसियाथ' दा खोन्थानो हालां रायलायलानो भिडिअआवबो फैला आरो फट'खौनो साफायजायानो मा होनबावनो दालाय नै माबा बेलेग खोथा रायलायनो लिंहरबाय माबा आरो माबा भिडिअसो खालामनो बाय थाबायसो होनना बुंहरो माने सिंनिफ्राय थिग আছে दे बेखौनो एसे खोन्थाबाय आङो बेयावनो आरो बिराद गोजाननिफ्राय फैनानै बिथाङा बेयाव हाबा जाफैबाय माखासे खोथाखौ खोन्थाबाय थाला मानसियाथ' खोन्थाजालानो होनखाबाय दहाय आङो बेयाव थांदोंमोन ना बेयावहाय आङो नोंथांमोननो जे खोन्थादोंमोन सासे बर' आइजोआ बेयाव माने हाबा जाफैदों होननानै बिथाङा माने आं भिडिअ लानाय नुनायखाय माने बिथाङा आंजों ओंखारफादिया मानो होनबा लाजिदों जाहैबाय आरो बिथाङा मा जाहैबाय दहायनो एसे खोन्थाखाबाय आङो माबाफोर मा खोथा बेखौथ' आं मोजां मिथिला थेवबो माने बिथाङा माने आंजोंहाय ओंखारफादिया बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो थिग আছে बिदिबा लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन अके फै मोनसे जायगायाव मोनफैलायबाय दाना आं सासे बिनानाव लोगो मोनदों दे जे एसे रायलायनोसै आङो बे माने बिराद गोजाननि मानसिया बबेनि होनदोंबाथाय इनाव सोंना लानोसै आङो दायो माथो केमेरा मोजां ओरैसो मोजां नुयोसै ओरै साफा नुयो एसे रायलायनोसै नै आङो बेयाव आरो ओरैजाय मानसिया बेयावहाय नै ओइयाव दं आरो बेयाव माने आंनि बेयाव फिल्ड भिजिटआव फैदोंमोन ओमफ्राय बेखौ लोगो मोनबाय एसे रायलायनोसै र' आं खोन्थानि वा रायलायनो आंजों रायलायगोन आदसा सोंग्रोनांगौ जायोना र' थांनां हाब्रुबाबो खाथियाव नैबेनो जाबाय बिनानावा अबेनि होनदोंमोनलाय बिनानाव खोन्थादोब्रा एसे कार्बि आलंनि बेयाव फैनाया बेसे गोबाव जाखो 3 बोसोर जासिगोन 3 बोसोर जाबाय जासिगोन बोरै फैलायनाय जाखोब्रा लोगो दं मिथिं औ ओमफ्राय बिदिनो आरो फैनाय जाबाय ना ओमफ्राय दायो फार्स्ट फैजेननायाव माबाफोर उसुबिदाफोर जादोंमोन नामा नों जायासै भाषानि रावनि रावनि जादोंमोन ओमफ्राय दायो पारफेक्ट जाबायना मिरि दा मोजां जाजोब्बाय मोजां रोंजोब्बाय बुजियो एलाय फिसाजोआलाय बर' रोङा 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 ना माथो फिसाजो साफाथार माथो बर' रोङा ओमफ्राय दायो नोंस्रा न'आव सोर दं न'आव बिखुनजोजों आंजोंल'सो दं सानैल' आदसा गोजोननाय थाबाय बिनानावसिम नोंना मा होनदोंमोनलाय जायगाया कार्बि आलं लांहिन बारा खोनाफेरथाराखैलां ओरैजाय आरो बिसिनि न' नङा आरो बिसोरो फरियालनिसो जाजोबो बिसोरो
आङो बेयाव माने फिल्ड भिजिट खालामफैदोंमोन बेयाव लोगो मोननायखायसो लाबाय आङो मा जायो हिन्जाव मानसिफोरा खुनु माने साथ थायानो नै थिग माने बेबायदिनो जाहैबाय आरो दायो माने जायजों फैदों बिनिनो माने रुप लानांगौ जाहैबाय बे माने थ' गोजाननिफ्राय फैबाय माने रावनिबो थाखाय माने बेयाव लिखना बिदि लिरनानै थाया जे बे जे मेयावनो जोनोम जादों बेयावनो हाबा जागोन बा बेयावनो बिथाङा माने थैजासे रायजो मोनजागोन बिदि होननाय मोनसे थाया आरो बे जाहैबाय माने किस्मत का बात हे माने बे जाहैबाय खाफालनि बाथ्रानो आरो ओंखायनो बिनानावबो बेयाव थाफैबाय आरो दहाय सासे आं बेयाव खोन्थादोंमोन ना बेबो सासे बर'आनोमोन बे जाहैबाय मा माने गावनि माबा मोनसेनि थाखाय बे माने गावखौ माने बेफोरबायदि माबायाव ससियेल मिडियायाव फैया बा माने फटकखौ माने साफायजाया बेफोरबायदि होनना बुंनायखाय आं माने खोन्थायासै थेवब्लाबो माने बिथांनि माखासे बिथांनि बिखुनजोजों एसे रायलायनानै खोन्थाबाय मा बुंनो नङा होमबा बिथांमोना जुदि फैदोंब्लाबो जेनेबा गाज्रि अबस्थाखौ आं नुवाखै आरो मानो होनबा दंफैयो आरो मोजां बिथांमोना रायजो जानाय दङ बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय आरो जुदि सोरबाफ्रा जुदि बिनि सायाव सोरबाफोरा गोसोफ्राव गाज्रि दामोन बा माबा मोनसे गाज्रि कमेन्ट दाहो आं बेखौ गुरै खावलायहरबाय मानो होनना बुंबा बे जाहैबाय माने गाव गावनि खाफालनि बाथ्रा होननानैसो सानना लानांगोन आरो नङा होमबा ठीक আছে लोगोफोर बेखौनो आं दिनै खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनाय मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनांगौ अके बाय